नै मानसिया मोजां मोनदों आजा जोंनि रुमाव फैना नै मानसिया नै बिराद मोजां मोनदों आरो इयो नै मानसिया नुजानो नागिरा केमेरायाव नै सियाराव जनो मोजां मोनदों नै बेखौ दा जासिगोन आरो इयो थिगसो नै बेखौनो बिबाय इयो सिंग्रा मोननै घुगनि पर'था आरो बेखौबाव नै हेल' लोगोफोर बयखौबो आंनि MB अफिसियेल चेनेलाव बरायनाय थाबाय लोगोफोर ओमफ्राय आंनि रुमाव जोंहा नयन फैदों आरो ना आजा फैदों न'आव थांनो नागिरदों बियो सनिबाराव न'आव थांगोन आरो ना ओमफ्राय ओंखाम उखैना फैनायखाय आङो बेखौ दखानाव माबा घुगनि जानो लानानै फैबाय आरो ना ओमफ्राय दा बेदर लांनानै ओंखाम संना जाहैनोसै ओंखाम उखैबोदोंनो मानसिया न'आव ओंखाम मोनजाबोआखै जोंहानिफ्राय ओमफ्राय फरिखा जोब्बाय नालाय ओमफ्राय आं बेखौ न'आव थांनो होननायखाय दोनैनोसै ससे बिमाया लांफैगोन आरो ना आब'आ रङियासिम ओमफ्राय आं रङिया स्टेसनसिम बेखौ दोननानै फैनोसै ओमफ्राय दोननानै आंबो न'आव थांखागोन आरो ना हजोंहाय ओइ दङ जागोन itu gimana? Satu satu. Oh kuto. Singra senane. Tadi sini duta di. Kita jangan main nanti, kita ini bayar lebih. Noodles nih, soita mani nih. Ikut bayar nanti nak. Zane nih. Angin rumah pi dengar na, jangan main sampai Sunibar ini orang tanya sosial ini kenang rungnya sem, station sem. Beko bayar nang bayar nih zane nih soita mani. Nih. Noodles आरो ना इखौ दा दै गुदुङाव होनानै जासिगोन दहायसो मोनफैदों माबासोआव 3थासोआव मोनफैदों आरो ना ओमफ्राय इखौ माबाबाय नै मानसिया मोजां मोनदों आजा जोंनि रुमाव फैना नै मानसिया नै बिराद मोजां मोनदों आरो इयो नै मानसिया नुजानो नागिरा केमेरायाव नै सियाराव जनो मोजां मोनदों नै बेखौ दा जासिगोन आरो इयो थिगसो नै बेखौनो बिबाय इयो सिंग्रा मोननै घुगनि पर'था आरो बेखौबाव नै नुदोल्स नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सय बिराद गेलेनो मोजां मोनदों आरो नै ओमफ्राय दा जाथोंसै दायो मानसिया ओंखाम जाबोआखै उखैनानै दखानाव लाना फैबाय आं घुगनि पर'था जाबाय ओमफ्राय ओंखाम उखैसो दा ओंखाम संना होनोसै आरो ना आङो बेदर एसे लानानै फैबाय टेंना बायगनजों संलायनोसै आरोबाव बेदरा नै इयाव दोनफैबाय आरो ना आङो इयो मा टेंना बायगन नै टेंना बायगन ओमफ्राय बेदर दा संनायखाय एसे दिन्थिगोन र' मानसिया नै सियाराव जनो लुबैनाय सियारखौ फाहामगासिनो ओमफ्राय बेदरा नै बेदर संनो नागिरदों नै बेदर आलु कबि टेंना बायगन बेदर नै बयया मोजां मोनदों नै मोनसिगोनानो एबार मैगं होगोन आरो ना आङो नै होनाखै बे जाथ'बाय मोनसिगोन आरो ना नै मोनसिगोन माने मोनबायानो ओमफ्राय बेदराबो दै होनांसिगोन नै कबिखौबो होबाय टेंना बायगनखौबो होबाय आलुखौबो होबाय ओमफ्राय बेदरखौथ' बिराद मोजां एवफ्रामखाबाय ओमफ्राय दायो दै होनानै एसे रोसि खालामनोसै दै होथ'वाखै आरो ना मोनसिगोनानो एसे रोसि जेब जेब खालामगोन आरो ना जानो नागिरबाय नै नैखिजा बाजैया जाबाय दं नै हायावसो जाबाय गोजौआव माबायाव टेबोलाव गोजौआव जा होनबाय हायावसो जाबाय नै हायावसो जाबाय मानसियानो गैया हेबिखालि बेदर माबाजों दाउजों आलु टेंना बायगन हायावसो जाबाय गोजौआव जानो थिनदोंमोन आं हायावसो जाबाय ओमफ्राय टेबोलाव एसे मोजां सेयाराव जनानै जानो थिनदों हायावसो मोजां मोनदों गोजौआव जानो रोंबाङा मानसिया नांगौ खिनिखौ हानना लाबाव एसे ओमफ्राय ओंखामखौ बेदरखौ लां बेदरखौ नांबावगौबा आंखौ लां जाबाय थाखायो बारा बिराद मोजां मोनदों मानसिया आंनि रुमाव फैनानै बिन्दास ना साफा बिन्दासखाना आंनि रुमाव